दिनैनि हाबाफारिया इउपिपिएल दोलोनि लिडारशिप ट्रेनिं बा लिडारशिप मिटिं बे जथुम्मानि गेजेरजों जोङो फैगौ 2024 मायथाइनि पार्लियामेन्ट बिसायख'थिनि थाखाय जोङो जानजि खाफ्रानायनि मोनसे जथुम्मा। गतिके दिनैनि साना जों जे क'क्राझार बियाबावहाय एमपि बा पार्लियामेन्ट सिटखौ देरहानो हागोन बे थांखिजोंनो जोंनि दिनैनि हाबाफारिनि जागायनाय। बेसेबांसो मानसिफोरा बेयाव थुबुर जमा जादों? बेसेबां माने जोंनियावहाय टटेल 420 प्राइमारि दं, बेनिफ्राय गासै 10टा जिल्ला दं, बेनिफ्राय जोंनियावहाय 40टा ब्लक दङ। बेनि गासैबो वुमेन इउथ सेल गासैबो सेल आरो पेरेन्ट बडिनि दिनै बेयाव जथाय मोनसे जथुम्मा। बे समाव जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों माखासे जायगाफोराव दासिमबो हानि पाट्टाखौ मोनाखै बेनि सायाव नोंथाङा बे कुइसनखौ हाग्रामानावसो सोंनांगौ, मिथिबाय? हाग्रामाया 17 बोसोर बे बियाबनि सासे दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ जे आथिं सिङाव आफाखि सिङाव गाग्लिनानै दोनदोंमोन, दिनै जोंनि समावहाय मानबगेजेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नोंथांमोनाबो मेडिया जानानै बुंनो हानाय मोन्थायखौ मोन्दों। साफ्रोमबो जाथि जनगोष्ठिया अपेनलि ओंखारबोनो हादों। बै समाव जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा औवा हासुङाव सफ्ला मुथेजानानै दोनजादोंमोन। बे इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनै ओंखारबोनो हादों। थुनलाइ आफादा दिनै उदाङै हाबा मावनो हादों। बर' गासैबो गौथुमारि आफादफोरा उदाङै हाबा मावनो हादों। बेनिख्रुइ साबसिन आं दसे उनाव धामाका होनो आं नंखायनो दहाय बुंदों, आं सिगाङाव मिडियायाव होना आंखौ बुंनो होग्रो होननानै। मा सोंनो सोंबाय था। चिराङावलाय हाग्रामा बायदि दंफां सिखाव मुन बायदि बिबोनां दंफां सिखावनि थुलुंगानायावसो जादों। मानोना चिराङाव स्पेसियेलि आंनि एगेन्स्टआव बिपिएफआ नांना दं नालाय बेवहाय खाम्फा मुन आरो हाग्रामाया नांथाबनानै दङ। खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जानो हाया। लावआ जेसेबांखि फिथाइ थायानो मानो बिलाइनि सिङाव थाखायो, जों बिलाइ बिसोरो लाव फिथाइ। दिनैनि मेलनि गेजेरजों गोदान थांखि लागोन नामा? जोंनालाय जेब्लायबो थांखियानो गोदानखा, गोजाम थांखिखौ जों लाखाया।